हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुटेटे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना बे इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनायजों लोगोसे मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय जोंनालाय सानफ्रामबो बिदिनोसै आरो इन्ट्र'आ सोरबाफोर माने गोदानै चेनेलावहाय हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार गालांबानो जाबाय मा होनो लोगोफोर शेयारखौलाय बहाथो खालामनो एसे नायना होलांबानो जाबाय आरो ना लोगोफोर थ' होनबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै थाइगिरजोंनो खोरोरो जानोसै आरो ना लोगोफोर थाइगिरजों रोसि फुदुंसै आङो ना खावैखौ ओमफ्राय दाननानै लाग्रोनोसै थाइगिराबो सिरिनायसै आरो ना ओमफ्राय मोजां होनोसै ओइ नै जाख्ल' जख्ला माबा एम्फौ जालायनायबो दं मा बाबा थाइजागोन दे नों जागोन ना जाया ना खावैया नै लोगोफोर जावायना दोननानै फिसा जालायलांबाय आरो ना लोगोफोर नै दाखालि जे आं नोंथांमोननो भिडिअ होदोंमोन बिबो माने बबासो जादों आरो ना लोगोफोर मा होनो आरो ना मा कारनाव जायो बेफोरबायसा बबिफोराबा ओमफ्राय लोगोफोर बिराद मोजां इन्टारेस्टिं माने बाथ्रा रायलायदोंमोन आरो ना भिडिअ माने बोरै मोननाय बोरै मानाय ओमफ्राय नै लोगोफोर माने दंबावो आरो ना खावसे नै नाया ओमफ्राय बेखौनो सायनानै लाग्रोनोसै र' नै एसे हामस्रोलायलांबाय जावायना दोननानै ना खावै सायनायाबो थामसा नङाहाय लोगोफोर नै नारा नाथार सायनानै लाबाय आरो सुवानो बेसेबा गोफारखा ओमफ्राय लोगोफोर बिराद मोजां माने संख्रि होनानै सुबाय आरो ना ओमफ्राय माने दाबायदि नाया बिराद बिज्ला थायो ओंखायनो माने संख्रि होनानै बरिया सुना लाबाय ओमफ्राय ओजोंहाय नै थाइगिराबो रेडि जाबाय आरो ना लोगोफोर नै थाइगिरखौबो आङो बांद्राय होआ इखिनिल' होगोन ओमफ्राय ओजोंहा साराया टाव दुंबाय आरो संहोलाबाय थांनोसै दायो नाखौ बरिया एवफ्रामना लाबाय आं नै लोगोफोर स्रेम होनलायनाय एकदम मोजां एवदो आरो ना दाबायदि नाया बिजाल दं नालाय मोजां एवनांगौ आरो मोनबायबोहाय नै लोगोफोर थाइगिर ओंख्रिया आंना थाइगिर रोसिया ओरैबायसा मोदोमखाबाय आरो ना दाबायदिनि थाइगिरा माने मोनदबबाय नालाय लोगोफोर ओरैबायदि मोदोमखायो आरो ना गोरलैयावसो बांद्राय मोदोमा ओमफ्राय एसे मोनदबबाथाय बिराद मोदोमो आरो ना बेलेग जाखायो मोदोमनायानो ओमफ्राय लोगोफोरनो जि बरिया मोनखाबाय आं आलु सालु होलायासै लोगोफोर गामाखालि बायदिबाथाय माने आलुबो होयोमोन आरो ना कुकारावहाय सिटी होनानै ओमफ्राय आं आलु होलायासै ओमफ्राय ओरैनो थाइगिर बिदै गोजा रोसि गोजा माबानो होननानै जानो होननानै माने थाइगिर गोजा संबाय आरो ना लोगोफोरनै जि बरिया ना खावैजों थाइगिर आरो ना ओरैबायदि गोथाव ओरैबायसा टेस्टि जागोन एसे साखिना नायनोसै र' लोगोफोर टेस्टआ माबायदि जादों उखैनायनिख्रुइ लुगैनाया बारासिन जादों आरो ना लोगोफोर दिनैसो माने ना खावैजों थाइगिर आरो ना एकदम गोदान ओंख्रै लोगोफोर नै ओरैबायसा मोदोमदों मोदोमनायावनो एकदमबारे ओरैबायसा गोथाव आरो ना ओरैबायसा गोथाव जादों लोगोफोर बरिया आरो आङो बांसिन थाइगिरखौ अरना जानो मोजां मोनो लोगोफोर बेफोरबायसा अरना जानो बिराद मोजां मोनो आंहा देखायनायावनो खुगाया खामलांजोब्बाय बिराद गोथाव जादों लोगोफोर थाइगिरजों ना खावैजों ओमफ्राय आरो दंबावोसो नै मोनसे बे जाबाय बयलार आरो ना बयलार सफारि बोराया ओमफ्राय बागाननिफ्राय लाबोदोंमोन आरो ना बागानाव थांदोंमोन दिनैथ' बागान बाजार नालाय ओमफ्राय लोगोफोर बयलारजों बिलाहि फिसाजों आरामसे माने संनोसै आरो ना गोथाव दिनै जानाय आरो ना जानो ना बेदर जानो होननाय बायदि आरो ओमफ्राय दायो संना लाग्रोनोसै इखौबो नोंथांमोननो माने मोननायाव देखायसिगोन आरो ना बेखौलाय माथो देखायबाय थानो संनाय खावनायखौलाय ओमफ्राय ओरै सारायाबो दुंबाय नै मोनबायबो नै लोगोफोराबो सिरि नोंथांमोना माने मोननायखौल' देखायनाय जाबाय लोगोफोर ओमफ्राय माने थुङाजोंनो बोरैबा नुलायलांबाय नै लोगोफोर कारेन्टबो गैया लोगोफोर बोथोरा साननैसो बिराद गाज्रिहाय लोगोफोर ओंखायनो माने कारेन्टनि गुरु माथो जाबाय थागोन बाबा नोंबोदि आरो नो फिसालायानो आंना गारियानो इयावसो सलायफैबाय थाबाय हासिबबो लानाङा मा हासिबबो दोनै थाङाबा थां हासिबबो दोनै थां बिराद आख' फाख'हाय लोगोफोर फिसौजो भिडिअ खालामनायाबो खमथि बाथ्रा नङा माने गारिखौनो बेयावसो सलायफैबाय थाबाय आरो ना आं भिडिअ खालामनाय जायगायाव एख' नङा आरो ना लिलि लाला गथ'फोरनि बाथ्रा मा बुंनो ओमफ्राय नै मोनबायबो लोगोफोर जि मोजां मोनखाबाय आरो ना बरियानो गोज्जा जालायनाय
आइनो इसे हरनोसै आरो ना लोगोफोर आइ बिखुनजोनो मानो होनबाथाय बिराद मोजां मोनो आइया थाइगिरखौ ओमफ्राय आरो ना लकेलखौ बिराद मोजां मोनो ओमफ्राय नै आहाबो खुरनानै लाखाबाय फिसालानोबो खुरबाय जाना लानोसै ओमफ्राय नै बोराया लांथोंसै ओमफ्राय बेदरखौबो एसे हरबाय बयलारखौबो सपारिखौ बयलार सपारिखौ ओमफ्राय आरो थाइगिरजों नाखौबो हरबाय लांदों आइनो लांदों ओंखाम जाबाथाय दानो टाइम जाबा आरो 12ता जाबाथाय ओंखाम जागोन नायो ओमफ्राय एसे जाना लाग्रोनोसै नै मावजियाबो ओमफ्राय बयलारखौबो फिसालाया जाग्रोथारबाय जा बाबा जा गोथाव जादोंबा मा गोथाव जादो बेलासिनि दसे मैगं बारियाव हाबफैलायबाय आरो ना लोगोफोर माबा बानलु गायनो नागिरदों बानलुआ माने देरजोब्बायानो नै गिदिर गिदिर थेवब्लाबो माने फिसा फिसा बोराया बायना लाबावदो आरो ना दिनै हाथाइनिफ्राय गोदानै माने जागा दंबावो आरो ना लोगोफोर बानलु गायनो ओंखायनो माने बानलुखौ एसे गायनोसै आरो दायो नै लोगोफोर जि मोजां मोजां जाबाय आरो ना सिगाङाव गायनाय खिनिया माने देरग'लाजोब्बाय नै बिबार लालाजोब्बाय जि समायना जाखाबाय नै आरो माने उन्दै उन्दै माबा फिसा फिसा गायबावा होनदों आरो ना जागा दं नालाय नै खुला खुलि जागा दं ओइखैजाबो बोराया जावफ्लेगासिनो दं आरो ना एगनियावनो माथो हाग्रायानो जावफ्लेनायानो जायाखै खांखिलराबो थाइबायानो नै बा थाइबाय आयौ देरबायानोस' नै नुवाखै मबाइलाव वाव दाम गोसानि मैगङा नै थाइजेनबायानो जाना बा बेसे होनदों केजि दा फुवा 40 थाखानो 40 थाखा फुवा केजि बेसे जागोन होमबा सानना नायदो 140 दाम गोसानि मैगङा थाइहांबाय नै लोगोफोरा हाना बोरायनि मावनायनि सायाव आंनि होनलायबाय आरो ना ओमफ्राय जि मोजां मोजां थाइहांदो नै दासो गाहायावबो दं नैफोरबो दं दासो टपि टपि थाइहांदो आरो ना फुवा 40 थाखानो दा दाम आरो ना दाबायदियाव माने फाननो मोननांगौ खांखिलरफोरखौ दाबायदियाव माबा बारा सिमावनालै लेथ्रा जायो बारा सिमावनाङा होनलायबावबायसो नायनाय रायबावबायसो बोराया गावानि मैगं गायनायखौ दांनायनि मंगलबार दे गायनोसै माथो एख'आनो जायाखै आलु फुलियानो एसे फिसा फिसा नै मोनसेया थफ्ला मोननैया ओमफ्राय गिदिर गिदिर दे थाइ खाना मा खानाङा मा खाना बाबाया बुयो गायजेनबाय नै लोगोफोर बोराया आंना इनिफ्राय थिंनिं आरो ना एसे बायग्रें बायग्रेंथार नै बानलुआ